दालांखौ खिथानोसै लोगोफोरनोसो दालांखौ बेरेंसिगुरिनि चिरां डिस्ट्रिक्टआव थानाय सान्तिपुर पस्ट अफिस नायलाय माबायदि औवा जेंलानि दालां लासिं सिं सरखाराबो नायखाया मावोसोथो माबायदि सरखारलै नायलाय सोरनि दालाङाव बिदि जाबावोलै आजिखालिलाय बेजोंनो स्कुलाव थाङो गथ'फ्रा थांलाय फैलाय नाय दालां जाबावो बे फुलाबबा मा जायो बे फुलाबबा गोफार गोफारनो गब्र'जोबो थोस्ला सिं सिंलै आयु गोदो गोदायनिफ्रायनो दङ बे दालाङा औवा जेंलाबसो होबाय गारि गंसे खारजाया बेजोंनो थांलाय फैलाय दखान जायो बाजार जायो स्कुल थाङो गथ'फ्रा बेफोरखौ दालां गंसेखौनो हरनो हायाबालाय मा सरखार सालायखो बिफां गोफार गोफारनो बे थुलाबा मा जायो थुलाबा बे बोरैबा हाब्बा बे नायलाय बेफोर नुबाय नै थोस नायदो नाय अन्नानै भिडिअखौ शेयार खालाम लोगोफोर साबस्क्राइब खालामना हो बेसेबां हायो एसेबां शेयार खालाम जाहाथे सौहैयो गोजौआव